2023 मायथाइनि 13थि दावहारु गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्डखौ दिनै गथायबाय। दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि मावलांनाय बिहोमाखौ गोसारहोनो आरो बिथांनि आद्रा सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो फरायसाफोरखौ बावसोमहोनायनि थांखिजों दावहारु गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्डखौ बोसोरफ्रोमबो होनाय जायो। सारा आसाम नाङैनो बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव साबसिन नम्बर लाखिनो हानाय फरायसाफोरनो बे बान्थाखौ होनाय जायो। देग्लाय 13थि दावहारु गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्डखौनो मोनफुंनो हायो बाक्सा जिल्ला पश्चिम खारुवा गामिनि थागिबि दुलाल स्वर्गियारी आरो बिमा मनमती स्वर्गियारीनि फिसाजो सोरजिमाला स्वर्गियारीया। मख'नो गोनांदि सोरजिमाला स्वर्गियारीया देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 572 नम्बर 95.33 जौखोन्दो लाखिनो हादों। दिनै क'क्राझार रामफलबिल इउएन एकाडेमि फरायसालिनि नब्लाङाव गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टआ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्डखौ गथायनाय जायो। हाबाफारियावनो बाहागो लायो एबसुनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी, गारलाबाथा बसुमतारी चेरिटेबल ट्रास्टनि मासिगिरि राजेन्द्र मोसाहारि, रामफलबिल दख'रा एबसुनि आफादगिरि आरो गोबां फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरि आरो गुनगोनां सुबुंफोरा। हाबाफारिखौ आङो बाहागो लानो मोननानै जोबोद मोजां मोनदों। गिबियावनो आङो बे प्रग्रामनि गाहाय आलासि नङा, आङो बे प्रग्रामनि जर'खा आलासिमोन। आङो क्लेरिफाइ खालामनानै होदों। दा बे प्रग्रामनि गेजेरजों जे जोंनि दख'रानि सिङाव जे टप 10 जे पजिशन जे मासि आवग्रिनो हानाय जे फरायसाफोर, बे फरायसाफोरनिसिम आङो गिबियावनो कंग्रेचुलेसन आङो बावदों। लोगोसे बेवहाय गोबां फरायसाफोर बेबायदि मेट्रिक उथ्रिसारनाय फरायसाफोर दङमोन, जि फरायसाफोरा बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय बेवहाय बाहागो लाफैदों। आं गासैनिसिमबो आङो कंग्रेचुलेसन बावदों आरो बिथांमोना फैबाय थानाय समाव जेन आरोबाव गोब्राब नाजानायनि गेजेरजों गावसोरनि जिखिनि मोनसे ड्रिम बा गावसोरनि मोनसे जिउनि थांखि बेखौ जेन मोगथाङाव मोनफुंहोनो हायो, बेनि थाखाय इसोरा जेब्लायबो बिथांमोननो आशीर्बाद होथों आरो बिथांमोननि इयुन जिउ दानांगौनि थाखाय जे जोङो मोनसे परिबेस आरो मोनसे थासारि दानांगौ, बेनि थाखाय जोंहा मावनो गोनां थाबाय आरो बेखौ जोङो बयनिबो मददजों जोङो दालायलायनो हायो, बेखौ जोङो आसा खालामदों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो आं बुंनो लुबैदों जे जायफोर जोंनि फरायसाफोरा दिनै रिजाल्टआव नाम फैयाखसै बा जायफोर फेल जानो गोनां जाबाय, बै फरायसाफोराबो गोसो बायनो नाङा। बै फरायसाफोरा मोनसे नाजाफिननायनि गेजेरजों दिनै फैबाय थानाय समाव आनजादखौ होफिननायनि गेजेरजों उथ्रिसार जाफिननांगोन। मानो होनोब्ला नोंथांमोनाबो जोंनि सम्पद, नोंथांमोनाबो जोंनि समाजनिनो सासे फरायसा। नोंथांमोना साननो नाङा जे नोंथांमोना फेल जाबाय, नोंथांमोना आनजाद होनो मोनाखै, नोंथांमोननि भबिष्यतआ एखेबारे गोथेबाय, बेखौ माब्लाबाबो दासा। जों नोंथांमोनजों जेब्लायबो दङ, बिमा बिफाया नोंथांमोनजों जेब्लायबो दङ आरो फरायसाफोरनि फोरोंगिरि बिथांमोनाबो जेब्लायबो दङ। आं बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय। गोजोन्थों। देग्लायनि जे मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै माबायदि उथ्रिसार जानायनि हारा माबायदि होननानै नोंथाङा सानो? बर' बिजोंनि जे उथ्रिसारनायनि जिखिनि हार, बियो जोंनि थाखाय खोब गोजोनथाव। दिनै जोंनि बर' बिजोंनि गुबुन गुबुन बोसोरनि रिजाल्टफोरखौ जों जुदि नायोब्ला देग्लाय क्वान्टिटि आरो क्वालिटि बे गासिबो बारायदों। देग्लाय नोङो 3503 बेबायदि अनजिमा जे जोंनि बर' फरायसाफ्रा फार्स्ट बेबायदि मोनदों आरो 84% बायदि फार्स्ट पार्सेन्टेज जों अल आसाम जोङो बेबायदि मोननो हादों। बेखौ लानानै जोङो गुबुन बोसोरनि जों रुजुनायाव नायनायाव जों मोजां रिजाल्ट मोनदों। बिनि मोनसे क्रेडिटखौ जोङो फरायसाफोरनो होनो सानदों, फोरोंगिरिफोरनो जोङो होनो सानदों आरो जोंनि बिमा बिफाफोरनो जोङो होनो हादों आरो समाज आरो जोंनि परिबेस दानानै होग्रा जोंनि बिमा बिफानिसिम आङो बे समाव रोजा रोजा साबायखर बावदों। आरो फैबाय थानाय समाव बेबायदि मोनसे नाजानायनि गेजेरजों बर' हारिनि गेजेराव सुबुं सम्पद जोङो सोरजिनो हागोन, दानो हागोन, जोंनो बेबायदि मोनसे फोथायनाय दं। गोजोन्थों। चिरां जिल्लाया बोसोरफ्रोमबो मेट्रिक रिजाल्टआव एखेबारे गाहायसिनाव थायोमोन। दा जोङो बहुद बोसोर बेबायदि गाहायाव थाबोबाय। दा बे गाहायाव थाबाय थानाय बा थाबाय थानांनाय बे जेंनानिफ्राय जोङो माब्ला बारग'नो हागोन, बियो चिरांबासि बा चिरांनि रायजो राजाफोरनि बियो मोनसे चेलेन्जमोन। आरो बे चेलेन्जखौनो लानानै फरायसाफोर, फोरोंगिरिफोर, बिमा बिफाफोर बा गुबुन गुबुन दल संगठनफोर, माहारि आफादफोरा नाजालायनायनि गेजेरजों
आरो मा होनदों बेवहाय एजुकेशन डिपार्टमेन्टनि अफिसारफोर बा कर्मकर्ताफोर बा डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन मोनसे जयन्ट रिपर्टनि गेजेरजों दा बेवहाय चिरांनि रिजाल्टखौ इमप्रुभ खालामनो हादों होननानै आङो फोथायो बिनि थाखाय जायफोर माने स्टेक हल्डार बा जायफोर जे माने खस्थ' खालामदों बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो कंग्रेचुलेसन आङो बावदों मानो होनबा बेवहाय फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनियाव न' थांनाय भिजिट खालामनाय जोङो नुदों आरो एबसुनिफ्रायबो साफ्रोम माने मेट्रिक केन्डिडेटफोरनियाव न' थांनानै भिजिट खालामनाय जोङो बेबायदि नुदों आरो एजुकेशन डिपार्टमेन्ट आरो एबसु माने कपारेटिभलि बिथांमोना खामानि मावदों आरो स्कुल मेनेजमेन्ट कमिटि बिथांमोनाबो दायित्व लादों डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन दायित्व लादों आथिखालनि सरकार बिथांमोननि मोनसे निर्देश आरो बिथांमोननि माखासे गाइडलाइनखौ लानानै स्ट्रिक्ट मोनसे मेकानिजमनि आरो स्ट्रेटेजिनि गेजेरजों खामानि मावनायनि थाखाय बे रिजाल्टआ इमप्रुभ जादों होननानै आङो सानो दा फैबाय थानाय समाव आरो बेबायदिनो लांबाय थानांगौनि थाखाय दिनै आङो गासै माने चिरांबासि बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों गोजोन्थों कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था बेवहाय जोङो गासै माने जे टप 10 जेनाखि मोनगिरि फरायसाफोर बिथांमोनखौ बरायनो थाखाय अलरेडि जोंहा डेट शेड्युल जाबाय 30 तारिख माने मे क'क्राझार हायार सेकेन्डारि माल्टिपार्पस बे फ्लेग्राउन्डआव जोङो लागोन बिनि थाखाय जोङो बेवहाय गासै 3000सो क्लास 10नि बा 9नि फरायसाफोरखौ बेवहाय जोङो लेंथुमनायनि गेजेरजों बेवहाय माखासे एकाडेमिशियान मानसिफोरखौ हांख्रायनानै बेवहाय आरोबाव मटिभेशनेल प्रग्राम माखासे काउन्सिलिं माखासे मरेल बुस्टिं फैबाय थानाय समाव जोंनि रिजाल्टखौ जोङो बोरै मोजां खालामनो हायो बिनि माखासे हाबाफारि बायदि आरो जोंनि उथ्रिसारनाय फरायसाफोरनो मान बावनो थाखाय बरायनो थाखाय बे हाबाफारिखौ जोङो खुंदों आरो बयनिबो मददजों बे प्रग्रामा जाफुंगोन जोंहा आसा खालामदों आरो बे प्रग्रामाव गासैखौबो बाहागो लानो थाखाय आं गुरै खावलायबाय गोजोन्थों गारलाबाथा बसुमतारी ट्रास्ट बेजों जोङो दिनैहाय जोंनि खावलायनाय बादियै बड' मिडियामजों बांसिन 2023 मायथाइयाव बांसिन नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय सोरजिमाला बसुमतारी सोरजिमाला स्वर्गियारि बे फरायसायानो जोङो 13थि गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्डखौ गथायनो लादों दा बिनि आन्दोआव दङ गारलाबाथा बसुमतारीनि गोसोखांथियाव जोङो गारलाबाथा बसुमतारी ट्रास्टखौ दानानै लानाय जादों दा ट्रास्ट दानायनि थांखि आरो नोजोरा बे गारलाबाथा बसुमतारीया बर' हारिखौ फोजौनाय फोथांनाय गेवलांसार होनायनि थाखाय गावनि जिउ मोनसेयाव अहरह संग्राम खालामबोदों जों नुनायाव जों मिन्थिनायाव बिथाङा फरायसा समनिफ्रायनो बर' हारिनि थाखाय जे मावनांगौ बेखौ मावबोदों आरो बिथाङा गुबैयै बुंनो थाङोब्ला बर' फरायसा आफादनि बेन्दों सिङाव थानानैनो फरायसा समनिफ्राय रामफलबिल दख'रा बर' फरायसा आफादनि नेहाथारिनि बिबान बानजायनायनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानसिम बानलांदों आरो बिथाङा जों नुनाय आरो मिन्थिनायाव बर' हारिखौ गुबुन हारि आसाम सरकार आरो गुबुन हारिनिफ्राय गादबनाय नासयनाय बेनिफ्राय उदां खालामनो थाखाय 1982 मायथाइनि आलादा बड'लेण्ड सोमावसारनायाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मजों आगसि आगदा साखाथियाव थानानै बड'लेण्ड सोमावसारनायखौ जाफुंसार खालामनायाव गोख्रों बिहोमा होलांदों दा बिथाङा गावनि जिउ मोनसेयाव बेबादिनो समाजारि बिथिं माहारियारि हारिमुवारि बिथिं गेलेनाय बायदि बिथिंफ्राव समाजनि थाखाय खामानि मावनानै बर' जाथिखौ फोजौनाय फोथांनाय दिनैनि लेभेलाव लाबोनायाव बिथांनि बिहोमाया खम नङा थेवबो बिथाङा मोनसे समाव जोंनि बर'फोरनि गेजेराव राजखान्थियारि बेले बेजे सोमजिनायाव गावजों गाव भुल बुजिलायनाय सौफैनायाव सोरबा उदखारिजों गुलि गावजानानै 2000 मायथाइयाव 2000 मायथाइनि 7 सेप्तेम्बराव अरायनि थाखाय जोंखौ नागारनानै थाङो दा बिथांनि जिउ जोबनाया बर' हारिनि थाखाय मोनसे सुफुंख'हायै
सुफुंख'हायै खहा लाबोबाय होननानै जों सानो आरो बिथांखौ जोङो जोंनि गेजेरावहाय जोङो अराय बिथांनि मावनाय बिथांनि मावदिन्थि आदर्शफोरखौ जोंनि समाजाव अराय गोजोर लाखिनायनि नोजोरजोंनो गारलाबाथा बसुमतारी ट्रास्टखौ जों दाफुंनानै 2007 मायथाइनि 7 सेप्तेम्बराव दाफुंनानै हानाय जाहैदों आरो बे गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबोल ट्रास्ट बेखौ दाफुंखांनायनि उनावनो जोङो बर' माहारिनि थाखाय जायफ्रा फैगौ इयुन जोलै बिथांमोनहा जेन गारलाबाथा बसुमतारी मोनबादि साफा साफा जाथिनि थाखाय मावसोमग्रा सुबुंफोरखौ जोंनि गेजेराव अराय गोसोखाङो आरो बिथांमोननि आद्रा थालांनाय सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनायनि थाखाय जेन जोंनि साफ्रोम इयुन जोलैया गावखौ फरायनायजों लोगोसे समाजनि थाखाय गावनि रोंगौथिखौ बिहोमा होलाङो बे नोजोरजों जोङो माखासे थांखि नोजोरजों बोसोरफ्रोमबो हानायमानि बान्था होलांनायनि थांखि लादों आरो जोंहा बर' समाज बर' माहारिखौ दावगाहोनायनि थाखाय गोबां बिथिङाव हारिमुआवनो जा गोजोन सान्थिनि थाखायनो जा गेलेनायावनो जा राजखान्थि रांखान्थि जौगानायनि थाखाय जोङो माखासे बिथिङाव खामानि मावनो थाखाय जोङो जायफोर बिथाङा आवगायबोयो बे बिथांमोनखौ थुलुंगा होनायनि थाखाय माखासे बान्था होनायनिबो थांखि लादों दा बेफोर बान्थाफोरखौ जोङो मोगथाङाव दासिम होबोनो हायाखै माखासे रांखान्थियारि जेंना माखासे जाहोन थानायनि थाखाय दा खालिबोल' जोङो गारलाबाथा बसुमतारी मेरिटरियास टेलेन्ट एवार्ड बेखौल' जों दासिम होबोनो हानाय जाहैदों दा बेजों जोङो बे बान्थाखौ बर' मिडियाम फरायनानै जायफ्रा बांसिन नम्बर मोननो हायो सारा आसामावनो बे फरायसानोनो गारलाबाथा मेरिटरियास टेलेन्ट एवार्डखौ गथायनाय जायो जोङो बे बान्थाखौ 2010 मायथाइनिफ्राय होबोनानै दिनैसिम 2023 मायथाइसिम 13थि खेबनि थाखाय बे बान्थाखौ होनो लानाय जादों आरो बेनि थाखाय बे बान्थाखौ होनो लानाय जादों आरो बे 13थि गारलाबाथा बसुमतारी मेरिटरियास टेलेन्ट एवार्डखौ मोननो हादों देग्लायहाय आसामनि बर' मिडियामजों बांसिन नम्बर मोननो हानाय मिस सोरजिमाला स्वर्गियारि बिथाङा बाक्सा जिल्लानि सोनाब खारुवा गामिनि सिङाव थानाय सासे फरायसा दा जोङो जोंनि बान्था होनायनि गेजेरजों बिथांखौ थुलुंगा खांहोनायजों लोगोसे इयुन जोलैफ्राबो जेन गावनि नाजानायजों बेबादि साफा गावखौ गोख्रों फरायसा दाफुंनानै लानो हायो बेखौ जों आसा खालामदों आरो जोङो बिथां सोरजिमाला स्वर्गियारि आरो बिथांनि गार्जेनमोनहा जोंनि खावलायनाय बादियै जोंनि बान्थाखौ आजावफैनायनि थाखाय जों बिथांनिसिम ट्रास्टनि जानानै साबायखर आरो गोजोननायखौ जासिदों जोङो जुथायै 13थि खेबनि थाखाय जों गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्डखौ जाय फरायसाया दुलाराय आसाम नाङै देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसानो जोङो गथायनाय जादों आरो बे बान्थाखौ मोननो हादों UN एकाडेमि बर्मानि फरायसा थरायना स्वर्गियारि मोननो हादों आरो बे बान्थाखौ मोननो हादों जोंनि UN एकाडेमि बर्मानिफ्राय थरायना सोरजिमाला स्वर्गियारिया पायनिर एकाडेमि बर्मायाव HS फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनिर एकाडेमि बर्मायाव HS फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं।
गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमि बर्मायाव एचएस फार्स्ट इयाराव मुं थिसन्नो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोननै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनिर एकाडेमि बर्मायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो। पायनिर एकाडेमि बर्मायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।